खुलुमबाय आंनि मुङा निजोरा बाग्लारि आं उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय फैदों दिनै 26 जानुवारियाव जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ जों एपीसीसी आनजादाव उथ्रिसार जानाय केन्डिडेटफोरखौ बेबायदि बरायनाय हाबाफारि लानायनि थाखाय गोबां गोजोननाय मोन्दों आरो जोंनि बिटिआरनि चिफ बिथां प्रमद बर'निसिम गोबां साबायखर बावनाय थाबाय जोबोर गोजोननाय मोन्दों। माबायदि नाजानायनि गेजेरजों नोंथाङा बे जाफुंसारनायखौ आरो बेसेबां खेब एटेम्पमोन बे नोंथां? ओके आङो एपीसीसी आनजादखौ होनो थाखाय आंहा आवगायनिफ्रायनो सिमां दंमोन नाथाय गेजेर ससेयाव माखासे जाहोननि थाखाय आङो नाजानाय जायाखैमोन। आङो दा एट प्रेजेन्ट स्कुलावहाय ग्रेजुवेट टिचार हिसाबै मावनानै दङ। थ' आङो जेसेबांखिनि टाइम हायो आङो नाजादोंमोन फरायदोंमोन आरो आं बिनि सिगाङाव जिहेतु प्रिलिम्स आङो होदोंमोन आवगोलाव प्रिपेरेशना आंना मोजां जायाखैमोन आं ओरैनो होगारनाय बायदि जादोंमोन आरो नाथाय बे खेबाव आङो माबा मोनसेब्लाबो आंना पस्टआ फैथारनांगोन पास जानांगोन होननानै आङो गोसो होनानै फरायदोंमोन आरो थ' आङो एसे गोजौ रेंकखौ एक्सपेक्ट खालामदोंमोनब्लाबो आं मोननो हायाखै नाथाय जि आङो एसिस्टेन्ट अडिट अफिसार हिसाबै मोननो हादों आं बेयावनो सेटिसफाइड आरो आंनो जि खामानिखौ होनाय जागोन आं बे खामानिफोरखौ मोजाङै मावफुंलांनो आं नाजागोन। गिबि एटेम्पमोन नामा बे एग्जाम? फार्स्ट मेन्स फार्स्ट इन्टारभिउ। प्रथमावनो आङो खुलुमहरबाय बयखौबो। आं दिनै एपीएससी पास जानानै आङो एपीएससी आनजादावहाय पास जानानै एपीएस रेंक मोनदों आङो रेंक 48 ओमफ्राय बावहाय दिनै बिटिआर गभर्नमेन्टआ जोंखौहाय फेलिसिटेसन खालामदों बेखौ आं जोबोर मोजां मोनदों। ओमफ्राय गासिबो जोंनि माखासे बिटिआर डिस्ट्रिक्टनिफ्राय 49 जन मोनदों ओमफ्राय गासैखौबो कंग्रेचुलेसन होनो सानदों आं। माबायदि नाजानायनि गेजेरजों नोंथाङा जाफुंसारनाय आरो बेयो बेसेबां एटेम्पमोन? आं बिनि सिगां खेबनै मेन्स होखांबायमोन, खेबनै मेन्सआवबो क्लियार जायाखैमोन ओमफ्राय बे आंनि थार्ड एटेम्पमोन। थार्ड एटेम्पआव आं मेन्सबो क्लियार खालामदों प्लास इन्टारभिउआवबो डाइरेक्ट क्लियार जाबाय। नोंनि जिथु प्रिपेरेसन माब्लानिफ्राय सिमां सुजुआमोन दिनै एपीएससी? आङो बिटिसि गभर्नमेन्टनि अननायावहाय 2017आवहाय स्कलारशिप मोन्दोंमोन 3 लाख मोन्दोंमोन 3 lakhs बेखौ लानानै आङो दिल्लीयावहाय कचिं लाहैदोंमोन ओमफ्राय बोसोरसे कचिं लानायनि उनावहाय आसामाव न'आव फैफिननानै रिप्रेजेन्ट खालामदोंमोन गुवाहाटीयाव थानानैहाय। বিটিআর সরকারে আমাক মাতিছে ইয়াত ফেচিলিটেশ্যনৰ কাৰণে। ইটছ এ প্ৰাউড মুমেণ্ট ফৰ আছ। মোৰ দেউতাক মাতি মিঠালে দেউতা আহি যাওক। এইটো ভাল লাগি আছে আমাৰ বিটিআৰ চৰকাৰক মই ধন্যবাদ জনাম সিহঁতে মাতিছে আমাক ফেচিলিটেশ্যন কৰাৰ কাৰণে। আৰু মই এটাই কথা ক'ব খুজিম যে আমাৰ যে ইয়াং জেনেৰেশ্যনবিলাক আছে সিহঁতে অলপ ভালকৈ চেষ্টা কৰিলে দেৰ ইজ ন' ছাবষ্টিটিউট ফৰ হাৰ্ড ৱৰ্ক। মানুহে হাৰ্ড ৱৰ্ক কৰিলে ছাকচেছ পাব একদিন। চ' সদায় নিৰন্তৰ নিজৰ কামটো কৰি থাকা আৰু যিমান এফৰ্ট দিয়া এইটো ৰিজাল্টটো পাব এইটো আই এম চিয়'ৰ। থেংক ইউ। मोनसे गोजोनथाव खौरां थुनलाइ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय बोसोरफोराव खुंफुंबोनाय बायदिनो बिटिआर सरकारनि दैदेननायाव बे 2024 मायथाइयावबो गोजोन आरो खौसेथिखौ सिगाङाव दोननानै थामथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबो एबा क'क्राझार लिटारेरि फोरबो खुंफुंनो साखाफारा जादों। 2024 मायथाइनि जानुवारि दाननि 27, 28 आरो 29 जानुवारिसिम सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गोजोननि नोगोर क'क्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव थामथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोखौ खुंफुंनो साखाफारा जादों। बे फोरबोनि गाहाय थांखियानो जादों बर' राव थुनलाइखौ बुहुमाव सिनायथि होनायजों लोगोसे बे फोरबोआव गुबुन गुबुन हादरनि गुबुन गुबुन हारिनि थुनलाइ लिरगिरिफोरनि रोंगौथिखौ फोरमायलायनाय। बेनिखायनो गासै रायजो राजाफोरखौ लोगोसे गोसो गुदुं थुनलाइ लिरगिरिफोरखौ बाहागो लाफैनो थाखाय बानजाय आफादा खावलायहरदों। हारिनि राव थुनलाइ जौगाहोनो गायसननो हारि